हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां बुंखानाय जायोदि अन्नानै आंनि भिडिअखौ एसे लाइक खालामना होब्लानो जाबाय आरो आंनि चेनेलआव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय, जाहाथे आं नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैब्ला नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसन सफैयो। फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बे भिडिअआनो जागोन नोंथाङा नोंथांनि मबाइल फनजों नोंथांनि इउटुब चेनेलाव माबोरै भिडिअ आपल'ड खालामो। बिनि थाखाय नोंथाङा जायखिजाया इउटुब अपेन खालामनांगोन। बेनि उनाव आं मोनसे अपसन फोरोंगोन। नैबे अपसनाव जों क्लिक खालामनांगोन आरोना। नैबेहाय इसको ओमफ्राय बेनि उनाव नैबे आपल'ड ए भिडिअ बेवहाय जों क्लिक खालामनांगोन। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव जोंना गोबां भिडिअसफोर ओंखारगोन आरो बे भिडिअसफोराव नोंथाङा बबे भिडिअखौ आपल'ड होनो बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामना लानांगोन। नोंथांनि गेलारियाव थानाय भिडिअसफोरा बेवहाय ओंखारफैगोन आरोना। आं जायखिजाया मोनसे भिडिअ ओरैनो सेलेक्ट खालामबाय। सेलेक्ट खालामना लाग्रोबाय। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे नेक्स्टनि अपसनाव क्लिक खालामनांगोन। बेवहाय आं क्लिक खालामनोसै। बेवहाय नैबे बेफोरबायदि एडेड डिटेल्स ओंखारगोन। बेयाव नोंथाङा डिटेल्स होनो हागोन। नै टाइटेल, बे भिडिअनि मुंखौ मा मुं लिरो बेखौ होनो हागोन। नैबेहाय क्रिएट ए टाइटेल, बेहाय नोंथाङा अनेकथा गोसो बायदि होनो हागोन आरो भिडिअनि नाम। ओमफ्राय नैयाव डिसक्रिपसन बक्सआव नोंथाङा माबायदि होनो गोसो बेफोरबायदिनो थाहैगोन आरोना। ओमफ्राय नोंथाङा नैबेहाय लकेसन होनो हायो आरोना। नैबेहाय नोंथाङा लकेसन होनो हायो। नैबे प्लासआव लकेसन होनो हायो नैबेहाय। ओमफ्राय नै आंनि लकेसना बेवहाय ओंखारबोखायो। नै सामु हाथाय लाइब्रेरि, हकि विज बान्दार, बेफोरबायदि गोबां ओंखारखायो। बेफोरबायदि बेनि उनाव नोंथाङा नैबे नेक्स्टनि अपसनाव क्लिक खालामनांगोन आरोना। नैबे नेक्स्टनि अपसनाव बेहाय नोंथाङा नेक्स्टनि अपसनाव क्लिक खालामनानै नैबे नैबे किड्सखौ नोंथाङा न' खालामनांगोन। ओमफ्राय नोंथाङा नैबे आपल'ड होननाय लिरनाय थानायाव थुना होबानो बे भिडिअआ आपल'ड जाहैबाय। भिडिअआथ' आपल'ड जासिगोन।